बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जे मोनसे सिमां नुदोंमोन बर' हारि गेरेमसा हारि दानाय नाथाय बिथाङा अबथिरायै 34 बैसोआवनो रुंसारि जालांबाय आरो बिथांनि जे आद्रा सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखायनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव जों मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि दङ जाय मावथांखिनि मुङा जाहैबाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि जायखौ इंराजि बुंदों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालामनानै जोङो जोंनि गामि गफायाव जि उन्दै उन्दै खुदियाफोर दङ जायफोरा गेलेनायखौ उन्दैनिफ्रायनो बिथांमोना रोंगौ आरो बिथांमोनखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै मोनसे मन्च होनानै बे जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ गेलेनायनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ गावनि थांखियाव गावनि जिउनि थांखियाव सहैनायजों लोगोसे बर' हारिखौबो गेलेनायनि गेजेरजोंनो स्टेट लेभेलाव नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव सिनायथि होनानै बे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुदोंमोन गेरेमसा हारि दानाय बेखौ जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बे 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय बेखौ जों होनाय जादों जिल्ला आफादा होखांनायनि उनाव देग्लाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा 4थि जि 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय जों बेखौ अक्ट'बर मासनिफ्राय जों जागायगोन आरो जों नुदों 13 बोसोर बैसोसिमनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ होनाय लोगो लोगो जोंनि गामि गफायाव गोबां जोंनि खुदियाफ्रा फुटबल गेलेनायनि मोनसे जि स्किल जि मोनसे आबहावा बे जादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो आथिखालाव जि जोंनि उन्दै उन्दै लाइमोन गथ'फोरखौ गाज्रि मोनसे थासारिया गाग्लोबदों जेरै उन्दै उन्दै समावनो जौ लोंनाय मबाइल गेलेनाय जुवा गेलेनाय ड्राग्स जानाय डेनराइट जानाय बैफोरबायदिखौबो जोङो गेलेनाय गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफाद गैया खालामनो हायो नामा जों बेखौ सानदों आरो जोङो मोनसे लेभेलाव जों मोगथाङाव जों जाफुंहोनो हादों मानोना उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2009 मायथाइयावनो बेखौ जागायदोंमोन बिथांमोना 15 बोसोर जाबाय कर'नायाव 1 बोसोर बिथांमोना होनो हायाखैमोन बे उदालगुरिया 15 बोसोराव जिखिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिथांमोना लाबोबाय 13 बोसोर बैसोनि गेजेरजों बै खुदियाफोरा देरनानै आथिखालाव आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बोर्ड FCI बेबायदि मोजां मोजां क्लाबाव बिथांमोना गेलेनो खाबुखौ मोनदों आरो आसाम पुलिस इन्डियान आर्मिफोराव गोबां गेलेनायनि गेजेरजों बिथांमोना साख्रिखौ मोननो हादों बे जोंनि थाखाय मोजां आरो जों सानदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि लेखा फरानि अनजिमायाबो एसे खमायलांदों चिरां जिल्लायावनो बोसोराव 28% जोंनि लाइमोन गथ'फोरा स्कुल ड्रप आउट जादों उदालगुरियाव 20% क'क्राझार 15% बै स्कुल ड्रप आउट जानायखौबो जोङो गेलेनायनि गेजेरजोंनो जोङो गैया खालामनो हायो नामा बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखि आरो नोजोरखौ लानानै बे गेलेनायखौ जों जागायहोबाय थादों नाथाय गेलेनायाव जोङो आवगायनि समाव 11 जन गेलेनायोमोन एबारनि समावहाय जों 9 जनल' गेलेनाय नुनो मोनदों बेयो आसाम फुटबल एस'सियेसननि जि मोनसे बिथांमोननि रुल आरो बे रुलखौनो फल' खालामनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो आन्डार 13 नि जे 9 जन गेलेनाय बेखौ जों होनाय जादों बे मोनसे रुलखा आरोखि